खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै जों माखासे सोर्सनिफ्राय गोनांथार आपडेटफोरखौ लाना फैलायबाय दा बेफोर जाहैबाय सीएम नि दा बेयो 2500 खरै मासाव मोननाय दा बे मोनसे स्कलारशिप सीएम जिबन प्रेराना मोनसे स्किम दा बैनि गेजेरजों जायफोरा ग्रेजुवेट जानानै दङ दा बिथांमोननो मान्थलि एबा दानफायाव 2500 राङै फैसा होनो थाखाय दा बेखौ बिथांखि लादों एबा बे मोनसे स्किम दा बे स्किमा अनलाइन एप्लाइ जाबाय दा बेखौ नोंथांमोना जायफोरा ग्रेजुवेट जाना दङ एबा नैबे 2025 आव माने पास आउट जानाय दा बिथांमोना दा बेखौ एप्लाइ खालामनानै मासाव एबा दानफायाव पार मान्थ 2500 राङै लाबाय थानो हागोन अब्ला नोंथांमोना दा बैनि दा फुल डिटेल्सखौ सावरायनि दा नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायनानै दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बे सीएम जिबन प्रेराना स्किमा दा बेयो जाहैबाय दा लन्च जादोंमोन बेखेव जादोंमोन 3 नभेम्बराव बेजों लोगोसे अनलाइन एप्लाइआ सोलिदोंमोन दा बेयो 3 नभेम्बर दा 3 नभेम्बरावनो दा बेबो एप्लाइआ सोलिदोंमोन लोगोसे दा बेनि लास्ट डेटखौ होनानै होदों 30 नभेम्बराव दा बेनि अनलाइन एप्लिकेशन साबमिट खालामनाया बेयो लास्ट डे इन्स्टिट्यूशन लेभेल भेरिफिकेशन दा बे जाबाय 31 डिसेम्बराव दा बे इन्स्टिट्यूशननिफ्राय मोनसे भेरिफाइ खालामना हरनांगोन दा बे जाबाय 31 डिसेम्बर डेट अफ डिबिटी ट्रेन्सफार फ्रम 1 फेब्रुवारि 2026 दा बेखौ दा फैसाखौ जायफोर केन्डिडेटआ एप्लाइ खालामगोन दा बिथांमोना 1 फेब्रुवारिनिफ्राय बेखौ मोननो हागोन दा बे खोथाखौ क्लियारलि मेनसन खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा जिबन प्रेराना स्किम दा बे स्किमखौ माने सोर बायदिया मोनगोन दा बेनि क्राइटेरिया बेनि एलिजिबिलिटी दा सोरबायदि स्टुडेन्ट्सआ दा बेखौ मोननो हागोन दा बेखौ जों क्लियारलि सावरायनो दा बे जाहैबाय दा एप्लिकेन्ट मास्ट बि पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम दा बियो जा केन्डिडेटआ आसामनि जानो नांगोन दा बेजों लोगोसे एडुकेसनेल क्वालिफिकेसन जाहैबाय दा बे गोदानै फ्रेश ग्रेजुवेट जानाय एबा 2025 आव पास आउट जानाय ग्रेजुवेट जानाय दा बेयो गभर्नमेन्टआनो जा प्राइभेटआनो जा दा बेयो ग्रेजुवेट जानाय नैबे 2025 आवनो पास आउट जानाय दा बे स्टुडेन्टआ जानांगोन दा एप्लिकेन्ट शुड बि कारेन्टलि आनएमप्लयड माने बे स्टुडेन्टआ दासिमहालागै मा जानांगोन बियो आनएमप्लयड एबा साख्रि गैयै दा साख्रि मावै दा बेफोरबायदि जानांगोन दा बेखौबो मेनसन खालामनाय जादों दा बेयाव खायसे एक्सक्लुसनखौ होनाय जादों दा बे जाहैबाय खायसे केन्डिडेट दा बै बिथांमोना एबा माबायदि केन्डिडेटआ दा बै स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा दा बेनि बागै जों सावरायनि दा बेयाव दङ चिल्ड्रेन अफ गभर्नमेन्ट एमप्लयिज माने साख्रि मावनाय न'खरनि दा गथ' दा बे गथ'आ दा बेखौ बे स्किमखौ एबा बे स्कलारशिपखौ मोननाय नङा दा बेखौ क्लियारलि मेनसन खालामनाय जादों लोगोसे चिल्ड्रेन अफ मिनिस्टार एन्ड एमएलएस दा एमएलए नि एबा मिनिस्टारफोरनि गथ' दा बेयो बे स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा दा बेजों लोगोसे चिल्ड्रेन अफ गभर्नमेन्ट रेजिस्टार कन्ट्राक्टर थारमाने गभर्नमेन्टनि रेजिस्टार जानाय कन्ट्राक्टरनि न'खरनि सासे गथ' दा बियो बेखौ मोननो हानाय नङा लोगोसे चिल्ड्रेन अफ पेरेन्ट आर्निं अभार रेस्ट 10 लाख एनुअली दा बोसोरसेयाव 10 लाख माने इनकाम खालामनाय दा बै न'खरनि दा गथ'आबो दा बे स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा होननानै दा क्लियारलि फोरमायनाय जादों दा अब्ला नोंथांमोना दा बेनि अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दं जाय बिथांमोना दासो नैबे इयाराव पास आउट जादों ग्रेजुवेट जादों दा बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना ला नङाब्ला उननि समफोराव दा टेक्निकेलि खायसे इसु जायोब्ला दा एप्लाइ खालामनाया थालांगोन दा बेनिखायनो दा थाबैनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामना लादो आं लिंकखौ डिसक्रिप्शननि सिङाव होबाय दा नोंथांमोना थांनानै दा बेखौ चेक खालामनो हागोन दा बे स्कलारशिपनि दा फैसाखौ फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय सोनाय जागोन दा बेनिखायनो दा नोंथांमोना जायफोर नैबे इयाराव ग्रेजुवेट जानानै दङ दा बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन दा एप्लाइनि लिंकखौ आं अलरेडि नैबे डिसक्रिप्शननि लिंकआव होबाय दा नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन एबा नायनो हागोन अके अब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानो अके गोजोन्थों